थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै बेयाथ' जिर'खा जेबो गैया बिथांमोननो साबायखरनि बिलाइ मोनसे होबाय बेनिफ्राय सासेयाव 20,000 करि जोङो होदों पार्टी तरफनिफ्राय बिपिएफ आरो बिजेपि जोङो पार्टीया खांलायलायनानै जोङो बेखौ डनेसन खालामलायनानै जोंनिफ्राय आरो माबालायनानै पार्टी तरफनिफ्राय जोङो होदों आरो बेयाव हाग्रामा सारनि आखाइ दङ माने हाग्रामा सारानो बे पलिसिखौ लादों आरो बिथाङा जेरैबायदि सारा जि पलिसिफोरखौ दा बे 6-7 मासनि गेजेरावनो गभर्नमेन्ट फैफिननानै जेरैबायदि माने जोंनि बिटिसिनि ओनसोलनि आरो बिटिसिल' नङा गथै आसामनि थाखाय बयनिबो थाखाय गासै दिगाव जेरैबायदि सिन्था खालामदों जोबोद बाख्नायजाथाव आरो बेखौ नायदो उदाहरन हिसाबै बे हाग्रामा सारनिनो गासैबो पलिसि बिथांमोनखौ फेलिसिटेट खालामनाय आरो बेजों लोगोसे 20,000 अनसुंथाइ होनाया गासै जोंनि टटेल बिटिसिआव गोबां रांनि प्रयोजन जायो आरो दिनैबो गासै 113 जन जोङो मोननायखौ जोङो 20,000 करि जोङो मान बावनाय बिलाइजों लोगोसे बे 20,000 फैसाखौ बिथांमोननि आखायाव गार्जेन आरो स्टुडेन्टखौ मान बावनानै आर'नाइजों मान बावनानै जोङो होबाय भबिष्यत बिथांमोननि जिबना उज्जवल जाथों आरो बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि बिटिसिनि आसामनि भारतबर्षनि बिसोरो भबिष्यत दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायबाय 5 लाखआ बे अफिसियेल हिसाबै बिटिसि अफिसियेल हिसाबै मोनगोन एमआइला जायहा टप 10 आव दं बिसोरो 3 लाख करि बाखि बै जायनाखि टप 10 आव मोनदों गुबुन गुबुन माबायाव साबजेक्टआव बिसोरो 5 लाख करि मोनगोन दा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफोरा बे इउएन एकाडेमिफोरखौ एगजामटेड खालामनो हागोन बेफोरखौ रायलायगासिनो दं बे माबा एजुकेशन इएम दङ लोगोसे जोंनि हाग्रामा सार थाबाय बिथांमोना मा सावरायनानै दिहुनो फाइनालाइज जाथ'वाखै जागोन खिन्थु होगोन बेखौ दासिमाव बिदियाव दङ खिन्थु होनोबो हागौ प्राइभेटफोरावबो होनोबो हागौ दा सरसायाव दंबाय थायो फ्राय फाइनालानो जाबाय जाखांनायनि उनाव अफिसियेलि बिथांमोनखौ लिंहरनानै गाबागाव डिस्ट्रिक्टआव होनो हागौ नङाब्ला बबेयाव होयो बे जोंनि गोजौनि बिटिसिनि सारमोननि खोथा जाहैबाय दिनै फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिटिसिनि एसेम्ब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन बे एसेम्ब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेशल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेशन बिल लाबोनाय बे एडुकेशन बिलखौ जोङो बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै थांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन हायाखै जाफुंसाराखैमोन खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै बेयाथ' जिर'खा जेबो गैखाया एबार जोङो बिपिएफ हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों सिएमआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो बोरै लांनो सात्र सात्रनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखुनु जाया एलपि स्कुलनिफ्राय आरम्भ खालामना आप टु 12 हाई सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखायनो बिटिसि सरकारनि जानानै बा बिटिसिनि रायजो जानानै सिएम बिथांखौ जोङो कंग्रेसुलेसन हरदों धन्यबाद हरदों आरो भबिष्यतआव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो बेफोराव जाहाथे हेल्प खालामो सिएमआ